हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दिनैयो आदा अनजितनि हाबा जानो थांगासिनो अनजितसो अनजित बाजाराव दि दखान होयोना आरो देलायग्रा आरि हाबि जाबि दखान होयो गेदेरथार दखान होयोना आरो मिथिबाय बियानि दखानाव बेसेबांबा बुरजा सिसि केमेरा दंखायोलै सिसि केमेरा दंखायो बुरजा दखानाबो गेदेरथार मिथिबाय सिसि केमेराखौसो नांगौलायदो आसोलाव नङा रावबो सिखाव खावनाङा आरो मोनजाखागोन मिथिबाय आरो आंनि जिखिनि देलायग्राफोर बे आदानियावनो दखानावनो बायजोबखानाय बिनाव मोनाबासो आं जायखिजाया बेलेगनाव बायहैयो आरो माबा मोनसे बुस्थु मोनस्लाबाबाथाय नङाबा आं बे आदानावनो हाबबाय थाखायो ओमफ्राय जोङो दा बे आदानिनो हाबा जाहैहांदो हाबाखौबो खम गेदेर खालामगोन बियो दखानाबो ओरैनो जिबायदि गेदेरखा ना मा होनो ओमफ्राय नोङो मोनसे चेलेन्ज लानो हागोन हाया आंजों नोङो जोंहाथ' दिनै गिफ्टखौ लाहैब्रबगोनसो र' गारिया थांग्रोथो जोङो गिफ्टखौ लाखायाखै आरो बाजारावसो थांना लाहैब्रबगोन ओमफ्राय नैबेयो आङैनो मोनसे चेलेन्ज होनि नोङो गलाब बिबार मोनसे लानानै हिन्जाव गोदाननो हाथु करायनानै हैनो हागोन हाया गिफ्ट होनाया हागोन ना हाया चेलेन्ज ओमफ्राय आंनिया गिफ्टआ बेलेग जागोन आरो हाया हायाबा हाया होनखादो इदिलाय बहुत जानो हानाय आया हानांगोन इदि होमबासो इउटुबार जानो हागोन आस्लायबो इउटुबार जानो गोसो ओमफ्राय बेफोरबायदि जानला मानला खालामनो गोसो जायो आरो इयो ओमफ्राय इखौनो हायाबा नों माबायदि जागोन आं लासैनो एसे टाइम नेबाय दं होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आं दायो हाबायाव मोनहैबाथाय हाबाया माबायदि दिन्थिसिगोन आरोना हिन्जाव गोदानाबो समायना जाखागोन बे हौवा गोदानानो समायनाखा होमबा नायलांबाय थादो ओमफ्राय जोङो ना थाबायनासो थांगासिनो नै सालबारि बाजार मोनसिगोन ओमफ्राय बे आदानि दखानाबो सालबारि बाजारावनो ओमफ्राय बिनि न'आ उलुबारियाव आरो हिन्जाव गोदानखौ फाख्रिगुरिनि लाबोदो खाथि खाथियानो जाबाय आंसो बायदो गिफ्टखौ लाबाय आंसो बायदो इसा एक्टर काजोला चलो नै आंना हाबा जाग्रा लोगोफोरा फैदो गिफ्ट लाखांबाय नों गिफ्ट लायाखै खोमासो आंनि गिफ्टखौ लानानै मा गाजालै नोङो आरो इखौ नै सासेखौ रससो होनो होदो आङो होदो रससो होनो होदोंमोन मालाय होआनो Ayo, laki kan tadi? Ayo, lama yang jenjang kan? Bargohang mulai lama yang. Tahu tangga wah ya. Wah, ini dah, apa ya dosen? Barang kesan dengan apa? Kaca. Aku apa dan tangga santuan. Tidak lah, boleh. Break. Lanen lah nak. Kata. Monin sesuatu tu. Parking lama ya ini dia jalan keluar kasih mata kasih makan kene leher lah kau selanang kene mawar balak emang oh iya gue nggak gue tuh sebus tuh hari gue malah gue tuh siapa benar nilai wah kita selesai mana jangan dari bawah nukakan anda dari bawah nukakan tuh bapak Ganesh neng siapa nak ambil sobai dong
हाबायाव मोनफैनानै दै लोंखांबाय सा लोंखांबाय मेथाइ जाखांबाय ओमफ्राय सानैया मालाय साहाबो लोङाखै मेथाइबो जायाखै दैल' लोंखांबाय बेदरखौल' जानो होननानै फैखाथारदों बिसोरो बेदरल' जागोन बेदरल' उदैया बुंगोन ना सा लोंबा बेदरखौ बुरजा जानो हानाय नङा मस्त लुफिया नोंसोरलाय दै लोंखांबाय आं हिन्जाव गोदानखौ नायनो लुगैनानै ज' फैदों हिन्जाव गोदाननि मोखां खाथियाव नायनांगोन ना एसे गोजाननिफ्राय मोजां नुबाय खाथियाव नायनांगौ फट' थिखांहैनो होननाया हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ खनसे लायो थानोसै रां खाथियाव थांनानै दे आदा सानैजों गसं खेख्राख्रासो जाबाय माथो आंनालाय सिदा थांना खेबदे नोंसा खेबदो नै ओंखाम जाहैनोसै नै आयौ ओंखाम जाग्रा लामायाबो बेसेबा गोलाव जाग्राया फिसा जाबानो खस्थ' जायो जोंहानाबो बिदिनो जादों ना रांग्रा फुनानै ड्रेसा मोजां ना रांग्रा फुनानै ड्रेसा साफाखा हिन्जावनि सानैबो थिगसे जागोन बिसोरो Ngu pilih dong. Masa kok? Mana tahu? Anh là Yusuf. Yusuf con nào? Yusuf. Anggra makawa za disiplin kamalai. Aronai kade, aronai lade, kali goza lade, dखना बिदन गानदो, खानायाव बिबार लादो, बिराद disiplin ka. दानिया हाबाफोराव बेफोरबायदि रानफ्रा लाबखायो नै ओइ नेक्सा दङ जोबथ'यो दा बाजिगावनिनो सोरनोबा नांगौबा खबर लाबानो जाबाय आंनावथ' दा कन्टेक्टबो गैथ'वा होनो ओइ नायावनो कन्टेक्ट नाम्बार दं ग्रुप माबा लिरना ओइ नायाव दङ गेदारिं बिबार ग्रुप बिराद जानो होननासो फैखादो दे एसे हले फैथार ओंखायनो नेयासै रावखौबो जाग्रोबा जोङो खिन्थिनो र' दा रानस्लाबनोनो होखायाबा जाजोबखायो मोनफैबावाखैनो मोननैसो बुस्थुआनो होननानै सोलिगोन नांलायलायदों जानांगौ गासैखौबो एसे एसे दे खिन्थादे आइटेमखौ मा होदो आलुजों कबि लाब्रा आलु गोरान नाया जोब्बाय नोंसिनाव गैबावासो गैजोबबावानो आंना पापर आसार खोरदै बाथोन ना फ्राय आलुजों बान्दा कबि ओमफ्राय नैबे अमा बेदर ओमफ्राय दालि ओंख्रि
Kami ke dalam rakyat kita mencoba nang. Segera naik kereta dulu. Naik ronggen aku. Nah, kami ke kota lain ya. Cara kami minum dan teman. जाखांनानै फैबाय इसोर सानैया जानो बिराद जाग्लाबनो होनना फैनाया जानोबो हायासै आं नेबाय थादों गोलोमफ्रुजोब्बाय दा हिनजाव गोदाननि गय जानानै ब्ल'सै Apa? Ada tuh ibu gua. Dek. Bây giờ đi, không được. Umur kan paling mungkin ya dah. Umur nawar masuk ke Kuya Zahida nunggu. Saya. Tangsih mbak. Terus saya kira. Oh, jangan.